खुलुमबाय लोगोफोर थुलुंगा BookTubeआव नोंथांखौ फिन बरायफिनबावबाय। मिजिंथियो नोंथांनि सावस्रि, गोसो मेलेम आरो जिउआ गाहामैनो दं। दिनै आं ब्रिटेननि मुंदांखा सानथौगिरि आरो लिरगिरि जेम्स एलेन बिथाङा लिरनाय मुंदांखा बिजाब ए मेन थिंकेथ मुंनि बिजाबनिनो सावस्रि आरो देहायाव साननायनि गोहोम मुंनि थामथि आयदानि मोनसे भिडिअ लानानै फैफिनबावबाय। मिजिंथियो नोंथाङा बिजाबनि आयदायाव होनाय बोसोन आरो भिडिअनि खौरांफोरनि सिङाव हाबसोमनानै बेखौ जिउआव बाहायनो नाजागोन। लोगोसे बिजाबनि आयदा आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। बिब्दिब्ला फै बिजाबनि आयदायाव हाबसोमनो थाखाय गोसोखौ गुदुं खालामदो। गेट मोटिवेट, लेट्स एडुकेट। थामथि आयदा सावस्रि आरो देहायाव साननायनि गोहोम। देहाया गोसोनि दाहोना, मोनथिखा हसिखा सायख'नायानो जाथों एबा गाव हारसिङै जानायानो जाथों, गोसोनि खामानि मावनायखौ बियो मानिनानै लायो। साननायफोरा नेमखान्थि गैयैजों बिथोन होजायोब्ला देहाखौ गोख्रै बेरामि आरो लोरबां खालामनानै दोबैहोयो। साननायफोरा खुसि आरो समायनाजों बिथोन होजायोब्ला देहाया लाइमोन आरो समायनानि खसाब गानो। साननायफोरा रोदा सुथाबनायनि थासारि बायदिनो सावस्रिया बेरामि जायो। बेरामि साननायफ्रा गावसोरनि फोरमायथिनायखौ बेरामि देहानि बिजोंजों ओंखारबोयो। गिनायजों साननायफ्रा सासे मानसिखौ गरसे गुलि बायदि गोख्रै बुथारो होननानै मोनथिनाय जायो आरो बियो थारैनो खमैब्लाबो रोजा रोजा मानसिफोरखौ बुथारगासिनो दङ। जाय मानसिया बेरामखौ गिनानै थांनानै थायो बे मानसिया बेरामि जायो। सिन्था खालामनाया मानसिखौ गासै देहाखौनो गोख्रैयै लोरबां खालामो आरो बियो देहायाव बेरामखौ हाबनो थाखाय दरजा खुलिनानै होयो। जेराव गोथार नङै साननाया देहाखौ हगारसारनाय नङाब्लाबो बियो थारैनो स्नायु तन्त्रखौ सिलिंखार खालामो। गोख्रों, गोथार आरो खुसिनि साननायफ्रा देहाखौ थुलुंगा होयो आरो समायना खालामो। देहाया मोनसे गोरलै आरो प्लास्टिकनि आइजें बादि। बियो साननायफोरनि फारसे गोसो बोगथाबनानै फिनजाथाय खालामनो थियारि जानानै थायो आरो साननायनि हुदाफोरा बेवहाय गावसोरनिनो मोजां एबा गाज्रि गोहोमखौ सोरजिनानै लायो। मानसिफ्रा जेसेबां समसिम गोथार नङै साननायफोरखौ गोसार होबाय थागोन एसेबांनो बिसोरनियाव गोथार नङै एबा बिस गोनां थैफ्रा जमा जानानै थाबाय थागोन। गोथार गोरबोनिफ्राय गोथार जिउ आरो गोथार देहाखौ मोनो। गोथार नङै साननायफोरनिफ्राय गोथार नङै जिउ आरो देहाया ओंखारबोयो। साननायानो खामानि मावनाय, जिउ आरो फोरमायथिनायनि फुंखा। बे फुंखाफोरखौ गोथार खालाम, अब्लानो गासैबो गोथार जाजोबगोन। साननायफोरखौ सोलायनाय जायाब्ला जानाय लोंनायखौल' सोलायनाया नोंथांखौ मदद खालामनाय नङा। जेब्ला नोंथाङा साननायफोरखौ गोथार खालामो अब्लासो गोथार नङै आदारफोरखौ बारा गोबाव लुबैनाय नङा। जुदि नोंथाङा गावनि देहाखौ आबुं खालामनो लुबैयो अब्ला नोंथांनि गोसोखौ रैखाथि होग्रो। जुदि नोंथाङा गावनि देहाखौ गोदानै दाफुंनो लुबैयो अब्ला नोंथांनि गोसोखौ फिन समायना खालामफिन। हिंसा, मेगन सानाय, गोसो लोरबां जानायनि साननायफ्रा देहानि सावस्रि आरो समायनाखौ खावनानै लाङो। मोनसे हावासि मोखाङा खाबुनिफ्राय जाया, बियो हावासि साननायनि थाखायसो जायो। मर बायफ्लेनाय गाज्रि महरा जाम्बाथि, गोख्रै लुबैनायनि आबेग आरो देरगानायनिफ्राय जायो। सासे 96 बोसोर बैसोनि बुरै मानसिया सासे आयथा सिख्ला बायदि समायना महरगोनां जानानै थानायखौ आं सिनायो। सासे खावसे बैसोनि मानसिनि मोखाङाव देहा आरो बैसोजों गोरोबलायनाय गैयै सावगारि बेरखांनाय मानसिखौबो आं सिनायो। गिबि सासेया खुसिजों स्रां जानाय आखुथायनि फिथाइ, गुबुन सासेया गोख्रों आबेग आरो गोजोननाय गैयै आखुथायनि फिथाइनिफ्राय जानाय। नोंथांनि न'नि खथाफोराव बार आरो सान्दुंनि सोरांखौ उदाङै हाबनो होआगौमानि मोनसे समायना आरो गोथार न' मोननो हानाय नङा। बेबायदिनो खुसि, मोजां हास्थायनाय आरो सान्थिनि साननायफोरखौ उदाङै हाबनो होनायनि फिथाइनिफ्रायसो मानसिनि देहाया गोख्रों आरो गोजों जायो। खुसि एबा गोजोननि महरा मोखाङाव बेरखांफैयो। बोराय बैसो जानाय मानसिनि मोखाङा गुबुननि दुखुआव दुखु मोनफानायजों महर बायग्लियो। गुबुन माखासे सुबुंनि मोखाङा गोख्रै साननाय आरो गोथार साननायफोरजों स्रां जायो। गुबुन माखासे सुबुंनि मोखाङा गोख्रों आबेगजों थुख्रा थुख्रि जायो। बिसोरनि महरखौ सोर फारागथि खालामनो हाया?
धोरोमारि जिउजों थांनानै थाग्रा मानसिफोरनि सायाव बैसोआ सानहाबनाय बादि निजोम, सान्थि आरो गोरलै जायो। आं बावैसो सासे सानथौगिरिनि गोथै देहाखौ नुदोंमोन। बिथांनि बैसोखौ बोसोराव हिसाब खालामनायनि अनगायै देहायाव बोराय बैसो जानायखौ नुनो मोनाखैमोन। मानोना बियो खुसि आरो गोजोनै थांना थानाय बायदिनो गोजोनै थैलांदोंमोन। देहानि बेरामफोरखौ फाहामनो थाखाय रंजा खुसि साननायजों थांना थानायनि समान रावबो देहा फाहामगिरि गैया। दुखु आरो दाहानि सायखंखौ होखारनो थाखाय मोजां साननाय एबा हास्थायनायफोरजों रुजुनो हाथाव गोजोन होग्रा रावबो गैया। नोंथाङा गाज्रि साननाय, खाब्रां आखु, सन्देहबादि आरो मेगन साननाय सानायफोरजों अरायबो थांनानै थायोब्ला गावनो गाव बानायनानै लानाय जोबथेसालियाव गावनो जोबथेजानानै थाबाय थागोन। नाथाय बयनिबो फारसे मोजां साननाय, हास्थायनाय, बयजोंबो रंजा खुसि थानाय, गासैबो आयदायाव सहायनानै मोजांखौ नागिरनानै मोननाय, बेफोर बायदि सार्थ गैयै साननायफोरासो सोरगोनि दरजाखौ खेवनानै होगोन। सानफ्रोमबो गासैबो जिबनि फारसे सान्थि साननायजों थांनानै थानायासो नोंथांनो सान्थिनि मोन्थायखौ लाबोनानै होफैगोन। बेखिनियावनो ब्रैथि आयदायाव फिन लोगो मोनफिननायनि मिजिंजों थामथि आयदाखौ फोजोबनाय जाबाय। थेंक इउ फर वाचिं। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो। गेट मोटिवेट, लेट्स एडुकेट।